खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबाय स' आबौमोन आगैमोन दायो क्रिसमासनि सिजन आरोना दायो खाथिथारसै क्रिसमासआ बिनि थाखायनो आङो दिनैनिफ्राय अफार होसिगोन नोंथांमोननोहाय आङो जेरै पुजायावहाय होयो क्रिसमासआवबो आं अफार होगोन मानोना आंहा जेबो मोनसा-मोनसि गैया आरोना बयनोबो अफाराव होगोन आङो जाय जेखौ नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दायो नोंथांमोना जायफ्रा एकदम खम बेसेनावहाय नागिरो आरोना थ' नोंथांमोना बेफोरबादिखौहाय मोनगोन नै दायो आं गाननानै दङ बिराद मोजां समायना पद्मनि दानाय बियो थेवबाबो बेनि बेसेना खम आरोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो समायनाल'खा नै गाननो रुइदोब आरामनो खम बेसेनावनो मोनगोन दायो नायदो नै आबौमोन आगैमोन ओरैबादि मोजांल'खा एकदम स्टैंडर्ड कालारावहाय खम बेसेनावनो मोनगोन पद्मनि दानाय दै बेबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नै समायफ्लेखागोन गाननो रुइदोब आराम नायदो नै आबौमोन आगैमोन आं गाननायखौनो आङो फुल बेखायावनानै देखायबाय मानोना खायफाया फुवारना देखाय होननानै बुङो नालाय नै देखायबाय आङो ओरैबादि मोजांखा लरेस गैया साद्रियाव जोमनोहाय ओरैबादि स्मुथखा दायो नायदो नै आबौमोन आगैमोन कफि कालाराव ओरैबादि मोजांखा बेबो खम बेसेनावनो मोनजोबखागोन दायो अफाराव दै अफार होलायबाय आङो क्रिसमासनि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो आरो न'आव लांफैग्राफ्रा न'आव लांफैदो थाबैनो नै साद्रियाबो मोनसेबो लरेस गैया ओरैबादि जोमनो स्मुथ सफ्टखा आरामनो दायो नायदो नै आबौमोन आगैमोन लेटेस्ट कालेक्शन आरोना डिजाइना ओरैबादि मोजांखा दानिसो होनानै थांदों नै बेखौहाय माने दागदान आरो फार्स्टनो आंनो होनानै थांबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरदो सनाफोर खम बेसेनावनो मोनजोबगोन दायो अफार क्रिसमास अफार नै आबौमोन आगैमोन बयजोंबो हामजाजानाय बथल ग्रीन कालारा दिनैहाय बहुत खस्थ' मस्थ' आं रिस्टक खालामफिनलायबाय माने जोबखाबायमोन मोनसेबो गैलामोन आंनियावहाय ओमफ्राय दिनैहायसो आङो रिस्टक खालामफिनबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो क्रिसमासाव गाननोबाय सनाफोर ओमफ्राय बियो जोबबायमोन बेयो ओरैबादि मोजांखाना बे थाब कालारावहाय डिजाइनाबो ओरैबादि मोजां सिनि क्वालिटियाबो मोजां खम बेसेनावनो बिदि सि आरोना मोजांनो ओमफ्राय डिमान्डआ बारा जानायखाय दाहोफिननाय जाबाय ओमफ्राय दिनैहाय होफैबाय नै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो दायो नायदो नै आबौमोन आगैमोन रेड कालार आरोना सोर सेन्टा बादि गोजा गुफुर गाननो गोसो नै गुफुर मेन होनाय बेयो सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो खम बेसेनावनो गासैबो मोनजोबगोन नोंथांमोना आबौमोन आगैमोन नै बेयो सफैबावबाय ब्लू लाभारफोर ओरैबादि मोजांखा पद्मनि दानाय गुरै रुइदोबल'खा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो एखेबारे दायो गासैबो कालेक्शनफोरखौ मोनगोन नोंथांमोना नायदो नै आबौमोन आगैमोन बेखौबो नोंथांमोना मोनबावसिगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो एकदम उनावहाय नङाबा मोननाय नङा दे खम बेसेनावनो मोनजोबगोन गासैखौबो दायो नायदो नै आबौमोन आगैमोन ओरैबादि मोजांखा साद्रियाबो नायनानै लादो नै अल बडि ओरैबादि गुरै आरामखा नै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा उनावहाय मोननाय नङा दायो नायदो नै आबौमोन आगैमोन एकदम मोजां बेबो नायनानै लादो नै कालारफ्राबो बेरफ्रुजोबखागोन खम बेसेनावनो मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नै आबौमोन आगैमोन बेखौबो मोनसिगोन नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांसो आरो बेफोरो गासैबो दायो अफारावहाय गासैखौबो आं खम बेसेनावनो हरगोन नै आबौमोन आगैमोन ओरैबादि मोजांखा दै पद्मनि दानाय सोंनाय गुरै रुइदोबनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दायो अफारावहाय मोनजोबगोन गासैखौबो नायदो नै आबौमोन आगैमोन पद्मनि दानाय ओरैबादि मोजां गुरै रुइदोबखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय दै दायो नायदो नै आबौमोन आगैमोन
आरोबावनो समायना मोनसे डिजाइनावहाय बेखौबो दायो नोंथांमोना मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओमफ्राय दायो अफाराव मोनजोबगोन नालाय माखासेफ्रा सानो जेनेबा अफार माने रिजेक्ट मालफोरखौ ना आंनियाव हले आं रिजेक्ट मालाखौ अफारबाबो माबाबो आं हरखाया रावनोबो अफार जा साहे जेबो जा माने आं मोजां प्रडाक्टखौनो हरो नांगौबा आं डिसपिउट प्रडाक्टखौ आं दोनो थेवबाबो आं रावनोबो हरा डिसपिउट प्रडाक्टफोरखौहाय थ' नोंथांमोना नै साननो नाङा आरो जेनेबा रिजेक्ट मालखौसो अफार हगारदों साननो नाङा गासैबो मोजां नायदो आब'मोन आगैमोन बेबो सफैफिनबावबायनो ओरैबादि समायनाखा दे ओरैबादि मोजांखा साद्रियाबो लेस गुरैल'खा जेबो जोराव जोरि लरेसबो गैया नालाय ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव मा रोङा बिनि दिमाग दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा बेबो पद्मनि दानाय हेन्डलुमनि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो समायना रमायना खम बेसेनावनो मोनजोबगोन गासै दायो नायदो नै आब'मोन आगैमोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो नै पिंक कालारावहाय कन्ट्रास्ट सादोर दे नै साद्रिया कन्ट्रास्ट मोनगोन ओरैबादि समायना दिनै गाबोन बयबो बिदि गाननो लुबैसै नालाय एखेबारे समायफ्लेथारगोन जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन पद्मनि दानाय ओरैबादि मोजांल'खा नै घिया कालारावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बेनि उनावहाय मोननाय नंला बेखौहाय थ' रायजोफोर बिदिब्ला आङो बे भिडिअआवहाय आङो बेमानि कालेक्सनफोरखौ नोंथांमोननो देखायबाय आङो गासैबो अफाराव देखायजोब्बाय आङो ओमफ्राय नेक्स्ट बिनिफ्राय आरोबावनो मोनबावसिगोन नोंथांमोना फुल अफारावहायनो माखासे मानि प्रिमियाम गोदान प्रिमियामाव जायफ्रा खम बेसेनाव दख'ना गाननो मोनाखै आरोना ब्रेन्डनिखौहाय बायनानै गाननो हायाखै नाथाय प्रिमियाम दख'ना होनबा गाननो लुबैयो नोंथांमोना प्रिमियाम दख'नाखौ दायो खम बेसेनावनो आंनियावहाय मोनसिगोन गोदान कालेक्सन सफैदों ओमफ्राय पियर पद्मनिनि दख'ना नोंथांमोना मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नेक्स्ट भिडिअआवहाय आङो देखायगोन दै